दिनै सारा आसाम नाङैनो एबा बर'आ जे ओनसोलाव रायजो जानानै दङ बे ओनसोलनि थाखाय दिनै बड'लेण्ड मुंख्लं सान आरो बे बड'लेण्ड मुंख्लं साना 1987 मायथाइनि उननिफ्रायनो जाबोदों जेब्ला बै समनि आफादगिरि मानाव गेदेर जायखौ जों दिनै बड'फा होननानै बुङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बर' हारिनि थाखाय आलादा रायजो सोरजिथारनांगौनि थाखाय जेब्ला गुवाहाटीनि जर्ज फिल्डआव मोनसे गेदेरथार सुबुं गमा जादोंमोन जाय सुबुं गमाया आसुनि बै समनि सुबुं गमानिफ्राय एसेबो खम नङामोन बे डिभाइडेसन 50-50खौ लानानै गाहायै बै सुबुं गमाया जादोंमोन आरो बै सुबुं गमाया मोजाङै मोजां जोबखांनायनि उनाव जेब्ला जोंनि बिग्रायारि बिथांमोना एबा जोंनि सारा बर' हारिनि सुबुंफ्रा जेब्ला नों गुवाहाटीनिफ्राय गिदिंबोफिनो आरो बै समावनो आथिखालनि टिहु जाय पाठसालायाव गोलैयो बे टिहुआव माखासे जि सुथुर होननानै बुंनांगोन बै सुथुर बिथांमोना जोंनि बिग्रायारिफोरनि सायाव अन्थाइ गोबारै खुबैयो आरो जेरै सारिफाले अन्थाइ खुबैनानै जमनानै थानाय बे बिथांमोननि अन्थाइ खुबैनायावनो सुजित नार्जारि मानाव गेदेर बिथाङा 1987 मायथाइनि 12 जुन दिनैनि बे सानावनो मुंख्लं जालांदोंमोन आरो बिथांनि बे बर' हारिनि सिनायथि थामोनथा आरो रैखाथिखौ बिथा खालामनानै आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय जि मोनसे सोमावसारनायमोन आरो बे सोमावसारनायखौ मोनफुंनांगौनि थाखाय बिथांनि जे सेक्रिफाइस बेखौ बर' हारिया माब्लाबा बावनाय नङा आरो बै मुंख्लंफ्रानो सुजित नार्जारिनिफ्राय लानानै दिनैसिम 8,000निबो बांसिन बर' सुबुंफ्रा दिनै आलादा रायजो सोरजिनांगौनि थाखाय बर' हारिखौ फैबाय थानाय समाव उदाङै रायजो जाहोनांगौनि थाखाय दिनै मुंख्लं जालांबाय आरो बै मुंख्लं जानाय बिथांमोननि जि मिशन आरो भिजन बेखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थानाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोबोर रोखा जेब्लासिम मुंख्लंफोरनि साननाय सानस्रि आरो जाय सानस्रिखौ लानानै सेक्रिफाइस खालामदोंमोन बै सेक्रिफाइस खालामनाया जेब्लासिम जाफुंसारा अब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनायखौ लांबाय थागोन दा दिनै सोमावसारनायनि उनाव सुजित नार्जारिया मुंख्लं जानायनि उनाव जोंनि गेजेराव दिनै मोनथाम एकर्ड जाबोबाय मोनसेया जाबाय 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव जानानै थांनाय जि BSC एकर्ड बे बर' हारिनि थाखाय मोनसे गेदेरथार फाउन्डेसनमोन आरो बेजों लोगोसे 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव BTC जायखौ जोङो BTAD एकर्ड होननानै बुङो बे जोंनि बर' हारिफोरनि थाखाय मोनसे 6 दलाव गावनि खुंथाइ गावनि गोहोखौ बाहायनानै जायखौ बै समाव मुंख्लंफ्रा जायखौ बै समाव बड'फाया जायखौ सिमां नुदोंमोन बियो जोंनि बे 6 दलनि मोनसे फाउन्डेसनमोन आरो फैयै फैयै NDPनि मोनब्रै आरो UBPखौ लानानै एबसु जोङो जथायै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव मोनसे थामथि गोरोबथा जानानै फैदों आरो बे थामथि गोरोबथाया जाफुङोब्ला बियो सेपारेट स्टेट बायदि बेयो मोनसे गावहानो मोनसे गोहोगोरा मोनसे 6 दल जागोन आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बै जि बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनाय बै बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनायखौ लानानै दिनै सरकारजों थाबैनो जेसेबां सुस्रांनांगौनि थाखाय दिनै खामानि मावबाय थानाय जादों नाथाय जोबोद दुखुनांथाव बाथ्राया बेनो थांनाय 1 जुनाव जानो गोनां जि ट्राइपार्टि टक बियो दिनै केन्सेल जानानै थांबाय आरो बेजों लोगोसे बिथांमोनानो आरो रिसिडिउल खालामनानै हरबावदोंमोन नै दाख्लैबावै 10 जुनाव आरोबाव ट्राइपार्टि टकआ जानो गोनां होननानै बिथांमोना दिल्लीनिफ्राय जों इनफरमेसन हरदोंमोन नाथाय दिनैसिमबो बे ट्राइपार्टि टकआ जाफुङाखै दा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय क्लियार काट मोनसे मेसेजआ बेनो जाहैबाय जे बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुङाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जायखौ 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय जि आलादा रायजो सोरजिनांगौनि थाखाय जि सोमावसारदोंमोन बेखौ आसाम आरो भारत सरकारा जोंखौ आलादा रायजो सोरजिनांगौनि थाखाय मोनसे बायध'था खालामफिननायनि मोनसे लामायाव दिनै जोंखौ नारलांबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखायनो आसाम आरो भारत सरकाराव दिनै खावलायगोन जे बिथांमोना बिटिआर गोरोबथानि गासिबो दफाफोरखौ जुदि थाबैनो मावफुङाब्ला फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा सेपारेट स्टेट एबा डिभाइडेसन 50-50खौ लानानै सोमावसारनायनिबो गोनांथिया बर' हारिनि आथिखालनि थासारिया लुबैनाय बायदियै दुलाराय बर' फरायसाफोरा बेखौ दैदेनलांनो थाखाय साननांगौ बायद' जागोन। बे समाव नुनो मोननाय जादों खौरां बिजोंफ्राव जे एक्स भलुन्टियार फर्स बिथांमोनाबो आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय खुगा बेखेवगासिनो दङ दा बिनि सायाव नोंथांमोना फरायसा आफादनि जानानै मा खालामो? माने 25 लाख बर'फोरनि थाखाय आलादा रायजो सोरजिनाया बे जोंनि मोनसे सिमांल' नङा बे जोंनि मोन्थाय बेखौ लानानै थांनाय गोलाव सम बर' हारिनिफ्राय दिनैसिम 8,000निबो बांसिन सुबुंफ्रा दिनै मुंख्लं जालांबाय आरो 8,000निबो बांसिन सुबुं मुंख्लं जानायनि उननिफ्राय बै मुंख्लंफ्रा जायखौ जोंखौ दाबो थिनो आरो मुंख्लंफोरनि बै समनि सेक्रिफाइस बिहोमा होलांनाया जोंनि थैखौ दाबो गुदुं खालामो दा बेखायनो जि नोंथाङा जाय बाथ्राफोरखौ बुंदों जे भलन्टियार्स पस्टल' नङा जे बियो फैबाय थानाय समाव सरकारा जुदि जोंनो जास्टिस होआबा फैबाय थानाय समाव सरकारा जुदि बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनानै होआब्ला फैबाय थानाय समाव राजखान्थियारि मोन्थायफोरखौ जुदि जोंनो होनांगौ बायदियै संबिधानारि मोन्थायखौ बिथा खालामनानै जुदि होआब्ला बे भलन्टियार्स पस्टल' नङा बे बर' हारिनि 25 लाख बर'फोरा बुहुमनि जेरावखि थाया मानो बे दिनै सोमावसारनायाव बाहागो लाफिननो थाखाय जोबोद रोखा।